मुंखर सेलेक्ट उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कम्युनिटि फेस्टिवल हाबाफारि खुंफुंदों। धेमाजि मुंखर सेलेक्ट सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय जनाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कम्युनिटि फेस्टिवल हाबाफारि खुंफुंदों। ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा फोरोंगिरि, दिथागिरि, बिमा-बिफा गासैखौबो ज' लाफानानै बे फोरबोखौ खुंनाय जादों। खुंफुंजानाय हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों धेमाजि जिल्लानि आइएएस डिअ कबिता डेका, आलासि महरै धेमाजि जिल्लानि डिपिअ पंकज बरा, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, नेहाथारि पीताम्बर ब्रह्म आरो एमएससिनि इएम राजु मेदगा। दिनै जिहेतु उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौ फरायसालियाव जुनायनि बेयाव तारमाने कम्युनिटि फेस्टिवल मोनसे खुंनाय जादों। गोबां फरायसालिफोरखौ लाफानानै फरायसाफोरनि गार्जेन आरो रायजो राजाफोरखौ लानानै बे मेलाखौ खुंनाय जादों। बेयाव गिबियावनो आंखौ दंफां गायजेननाय हाबाफारियाव आलासि महरै लिंहरनायखाय आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावबाय। जिहेतु दिनै आंखौ दंफां गायनो लिंहरदों, दा जों बुजिनांगोन बुहुमा मोनसेल'। बे बुहुमखौ जुदि रैखा खालामनांगौबा आबहावानि प्रति जों बयबो सांग्रां जानांगोन। आरो आबहावायाव दिनै जों नुदों गोबां दंफांफोर दानफायनायनि जाहोनाव गोबां रिजार्भफोर धंस जानायनि उनाव बोथोरा सोलायदों। बोथोर सोलायनायनि जाहोनाव गोबां बोथोरा सोलाय सोल' जानायनि थाखाय गोबां खथि जादों। जेरैहाय जेराव अखा हादों बेयाव बांद्राय अखा हादों, जेराव अखा गैया बेयाव रानस्राव जाना थादों, बिदि जादों। आरो दुंनाया जेराव बांद्राय दुंदों बबेबा बांद्राय गुसु जादों। बिदिनो बोथोरा सोलाय सोल' जानायनि थाखाय जोंनि प्रिथिबि जिथु बे अस्थिर जादों। बे अस्थिर जानाय प्रिथिबिखौ जुदि रैखा खालामनांगौबा जों दंफां लाइफां गायनानै आबहावाजों बुंफबनाय मोनसे परिबेस लाबोनो हानांगोन। बेनिखायनो बेनि प्रति फरायसा आरो रायजो राजाफोरखौ बेनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनांगोन। जिहेतु बे दिनै आयदा दिनैनि कम्युनिटि जिथु फेस्टिभेल लादों, बेयाव गोबां फरायसाफोर फैदों, फरायसालिफोरनि फरायसाफोर फैदों, गार्जेनफोर फैदों, रायजो राजाफोर फैदों, मानगोनां फोरोंगिरिफोर बिथांमोन फैदों। बेयाव थारमाने गुन गोनां सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना बेखौ मावनो नागिरदों। आरो जों बुंगोन गुन गोनां सोलोंथाइ जुदि होनांगौबा बायदिसिना आफादफोरजों लोगोसे फरायसा, बिनि फोरोंगिरि, गार्जेन बिसोरो थाफानांगोन। आरो फोरोंगिरिफोरखौ आं खावलायो जाहाथे सिबिनाय गोसो लानानै बिथांमोनहा खामानि मावो, बेखौ जों खावलायगोन। आरो जों बुंबाय थादों हारि राव थुनलाइफ्रा जुदि थांनानै थानांगौबा जोंनि बिमानि रावनि फरायसालिफ्रा थांना थानांगोन। बेयाव जेसेबांनाखि फरायसालिफोरनि बाहागो लाफैदों फरायसालिफोर, बेफोर गासिबो जोंनि बिमानि रावनि फरायसालिफोर गोजा। गतिके दिनै खोब मोजां आं होननानै सानदों। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव बे मोनसे सिन्था धारना थानांगोन, जिहेतु आसामाव गोबां राव हारि धोरोमारि मानसिफोरनि मोनसे थुबुर जानाय मोनसे रायजो। गतिके साफ्रोमनिबो सिन्थाफोरखौ समानै सहायनांगोन। गावजों गाव गावनि राव हारिमुखौ रैखा खालामनायजों लोगोसे मालायनिखौबो जोङो एसे सनमान होनो रोंनांगोन। गावजों गाव जुदि सनमान होलायबासो जोंनि जिथु जातीयताबाद, जिथु माहारियारिबाद, बे थांनानै थागोन आरो गोजोर जागोन होननानै आं सानो। गिबियावनो दिनै बे उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौ फरायसालियाव मेडियानिफ्राय जा रादाब लानो फैबाय, जों बे इउएनबि गोजौ फरायसालिनि बे कमिउनिटि फेस्टिभेलनि आफादगिरि जानानै आं गिबियावनो साबायखर बावबाय। दिनै कमिउनिटि फेस्टिभेलनि उद्देश्यआ बेनो जे क्लास्टार वाइजआव दिनै नेपालि बस्ति आरो रिगदुम जुनाय मोननै क्लास्टार मुरखुं सेलेक्ट शिक्षा खन्दोनि आन्दाराव आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि मोनसे सरकारनि बिथोन बायदियै बे प्रग्रामखौ लानाय जादों। बे प्रग्रामनि उद्देश्यआ बेनो जे बिभिन्न जाति गोष्ठिनि कला कृष्टिखौ खोथैफुंनानै मोसानाय बादायनाय बायदि रोखोम आयदाखौ लानानै बे कमिउनिटि फेस्टिभेलनि आयदाखौ लानाय जादों। बेहाय माखासे कालचार एक्जिबिसनजों लोगोसेयैनो आरो बायदि रोखोम बादायनाय, आर्ट कम्पिटिसन, थिग बेबायदिनो कुइज कम्पिटिसन, थिग बेबायदिनो हांसो हमनाय कम्पिटिसन, चेयार सिटिं, आनखि रान्धिनिफोरनिखौबो जिहेतु रान्धनि दङ, रान्धनिफोरनिखौबो दिरुं बोनाय कम्पिटिसन, बे आयदाखौ लानाय जादों। आरो बे कमिउनिटि फेस्टिभेलाव मोननै क्लास्टारजों
17टा LP स्कुल दङ 17टानि मादाव गंनै हाई स्कुल दा बे आयदाखौ सानसेनि हाबाफारि लानानै बे जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म हाई स्कुलाव हयथ' लाफैदों दा गिबि हाबाफारि हिसाबै जों दान्दिसे सिगां दंफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जाबाय आरो थिग बेबायदिनो बायदि बायदि हाबाफारिफोर दंबावो थिग आर्ट कम्पिटिशन थिग बेबायदिनो आरो मा होनो वाल मेगाजिननि मोनसे कम्पिटिशनबो दङ बेफोर गासै आयदाफोरखौ दिनै दा दान्दिसे उनाव जोङो मोनफा मोनफा हाबाफारि लानानै बेखौ मावफुंलांनो आखायाव लानाय जादों आरो नुदों दा जोंनि बे कमिउनिटि फेस्टिभेलनि गेजेरजों गासै बिभिन्न जाति गोष्ठीनि जितु कला कृष्टि संस्कृति बेफोर हयथ' जों दा नुदों बेरखांदों बयबो सहयोग होदों बिभिन्न जाति गोष्ठीया गावबा गावनि हारिमुजों ड्रेस गाननानै नुजाफैनानै समन्वय आरो सम्प्रिति बेखौ हयथ' बाहाल लाखिनो थाखायनो बे हाबाफारिखौ सरकारनि थरफनिफ्राय बेखौ हयथ' लानाय जादों बेनिखायनो जों बे बेलायाव दिनै जोंनि कमिउनिटि फेस्टिभेलखौ खुंनानै जों बेखौ आसा खालामदों जे निस्सय जोंनि खाथि खाला थानाय बिभिन्न जाति गोष्ठीनि गेजेराव जि मोनसे गोरोबथालायनाय बे हाबाफारिखौ सोलोंथाइजों गेजेरजों लाखिलांनो हागोन बेखौ आसा फारिदों आंनि बुंनांगौ हाबाफारिया बेखिनियानो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन